बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखि बे हाबाफारिनि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाय आरो 15 बोसोर सिंनि हिन्जावसा गथ'फोरनि जे जोलुर बादायलायनाय बेखौ सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाहाय नैबे फुलथुगाव थिनालिनि खोरोमदाव क्लाबनि गेवलां गेलेग्रा फोथारावहाय सानथामनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय जादों। बेयो फैयै फैयै दिनै जोबथा हाबाफारि 11 अक्ट'निफ्राय जागायनानै दिनै जोबथा फाइनाल मेट्स आरो बे जोबथा बादायलायनायखौ गेलेनो हादों बा गेलेगासिनो दङ। बालाजान थिनालि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो कारिगाव दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद मोननै टीमनि गेजेराव बे जोबथा बादायलायनाया जागासिनो दङ। बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बेयो दुलाराय बर' फरायसा आफादनि माने थाखानाय बा रेडिमेड मोनसे हाबाफारि आरो बे हाबाफारिनि गेजेरजों दिनै 13 बोसोर बैसो सिंनि हौवासा आरो 15 बोसोर बैसो सिंनि हिन्जावसाफोरनि जे बादायलायनायखौ जों दख'रा आफादा खुंफुंगासिनो आरो बेनि माखासे थांखिफोर थाबाय। दा बेबायदि हिसाबै बिनि गुबै थांखिया बेनो जोंनि जे बर' माहारिनि जे उन्दै उन्दै गथ'साफोरखौहाय जोङो गेलेनाय बिथिङाव मारै आखा फाखा खालामनो हायो आरो जों हारि हिसाबै जौगानांगौब्ला जों फारफ्रोमबो बिथिङाव जोङो आखा फाखा जानांगोन। बेनि थाखायनो जोंनि गुबै थांखिया बेनो जोंनि जे गामि ओनसोलनि फंबाय बिनानावमोनखौ जों बिथांमोननि टेलेन्टखौ जों बोरै आइडेन्टिफाइ खालामनो हायो आरो बिथांमोनखौ बोरै गोजौ फारसे लांनो हायो, बिथांमोननो मोनसे गेलेनायनि प्लेटफर्म होनो हायो। बे उद्देश्यजों जोङो दिनैनि खेलाखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जोङो खुंफुंनाय जादों आरो बेबायदि हिसाबै जोङो बिनि गेजेरजों जोङो साफ्रोमबो जोङो गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो दिनै जायफ्रा गावनि टेलेन्टखौ देखायनो हाबाय, रोंगौथि गोनां बा मोजां गेलेबाय, जों बिथांमोनखौ सेलेक्ट खालामनानै जिल्ला आफादाव लांनाय जागोन आरो जिल्ला आफादाबो बिदिनो सेलेक्सन खालामनानै मिरुसिम लांनाय जागोन आरो बेबायदियैनो जोङो दिनैनि गेजेराव जोङो जायफ्रा जिल्लायाव गेलेहैगोन बिथांमोनखौबो सेलेक्सन खालामनाय जादों आरो बेबायदि हिसाबै जों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो जोंनि गामि ओनसोलाव थानाय जोंनि क्लाबफोरखौबो जोङो खावलायहरनो बा मोनसे मेसेज हिसाबै जोङो फोरमायहरनो सानो आरो खारन जोङो दिनैनि थारिखआव दख'रा आफाद हिसाबै जे आन्डार 13 खुंनानै जोङो ओरैबायदि मोनसे एक्सपिरियेन्स मोनदों। जोंनि गथ'फ्राबोदि ओरैबायदि मोनसे मोजां गेलेनायाव ओरैबायदि माने आखा फाखा गेलेगिरि जोंनि गथ'फ्राबो बेखौ जोङो नुनो मोनदों आरो जों बेनि गेजेरजों जोङो गामिफ्राव जोंनि फुटबल गेलेनाय उन्दैफोरनि फुटबल गेलेनायखौबो जोङो बांसिननिफ्राय बांसिन जोङो गेलेनायखौ जोङो नुनो हादों। दा बेनि थाखायनो जोङो क्लाबफोरखौबो खावलायहरदों जाहाथे जोंनि दरफ्रोमबो गामिनि क्लाबफ्राबो जे आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्टखौ खुंफुंनानै जोंनि लाइमोनफोरखौ जाहाथे गेलेनायाव मोजां मोनसे स्कप होयो, जों बेखौ क्लाबफोरखौबो खावलायहरदों आरो जोङो खावलायदों क्लाबफोरखौ जाहाथे जोङो गामियाव जाहाथे जोङो बेदरनि हांसो दाउ बोरमानि खेलाखौ होआ। बे खेलानि गेजेरजों जोंहा गोबां माने जोङो नेगेटिभ जों बेखौबो मोननो हायो। दिनैनि थारिखआवहाय जों बेखौ नुनो मोनदों माने क्लाबफोरनि गेजेराव दिनै बेदरनि खेला हांसो दाउ बोरमानि खेला जे होनानैहाय बेखौ देरहानानै मोनबोखांनायनि उनाव जेब्ला बेदर जानाय माबा मोनसे जानायनि बेयाव मोनसे हाबाफारिफोर जायो, बे समावहाय माने जायफोरखौ फेग्रा मुवा बाहायनाय बेफोरखौबो जोङो नुनो मोनो। दा बिनि थाखायनो जों क्लाबफोरखौ नैबे दिनै खेलानि गेजेरजों जोङो मेसेज हरनो लुबैयो जे बेबायदि बेदरनि खेलाखौ होआ आरो जों नैबे मोनसे थासारिखौबो जोङो क्लाबफोरखौ किसुमान गासिबो नङा किसुमान क्लाबफोरखौ जोङो नुदों जास्ट माने मोनसे खेला खुंनायजों लोगोसे माने साइडआवहाय थास खेला होनाय। दा बेफोर जोंनि समाजनि थाखाय मोजां मोनसे थांखि नङा आरो बे जोंनि मोनसे मोजां साइन नङा। बेजों जोङो जोंनि लाइमोनफोरखौ जोङो मालाबाबो जे मोजां फारसे बा मोजां मोनसे गेलेनाय बिथिङाव जौगाहोनो हानाय जों मोनसे परिबेसखौ नुनो हाया। दा बिनि थाखायनो जोंनि क्लाबफ्रा जेखिनि बेबायदि सोरबाया खालामदोंब्ला जे खेलाजों लोगोसे साइडआव थास खेला होनाय बायदि खालामदोंब्ला जोंनि क्लाबफ्रा बेखौ बन्द' खालामनांगौ। बेखिनिखौ जोङो दिनैनि बे खेलानि गेजेरजों जोङो मोनफ्रोमबो क्लाबफोरखौ जोङो बेखिनि मेसेजखौ हरनाय जाबाय।
दिनैनि बे खेलाखौहाय जोंनि क'क्राझार जिल्ला दिनै जे फाइनाल मेट्स बेखौ क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि केपेस दैमारि बिथाङाहाय गावनि जे बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों दिनैनि बे फाइनाल बा जोबथा बादायलायनाय जे हाबाफारि बेखौ बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होदों आरो बेवहाय देबोरगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव गाहाय नेहाथारि सार सोमखोर बसुमतारी बिथाङा दिनैनि बे खेलाखौ किक अफ खालामनानै बिथाङा खेलाखौ जागायनाय जायो बेखिनि बेवहाय जोङो दख'रानि सिङाव जोंहा मोन 7 दालाइसा आफादफोर दं आरो मोन 7 दालाइसा आफादनि गेलेगिरि बिथांमोनहा बेयाव बाहागो लादों।